गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मुलुगनां आइजो सान इन्टारनेशनेल वमेन डेनि आङो गासै बर' आइजोजों लोगोसे बुहुमनि गासै आइजो माहारिनिसिम गिबियावनो आं खुलुमनाय आरो दिनै बे गोग्गाथाव जि मोनसे अधिकारनि सान बा जास्टिसनि सान होननानै आं सानो दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो मुलुगनां आइजो सानखौ जों फालिदों। देग्लायबो जोंनि दखरा जिल्ला मिरु आफाद आरो गुबुन गुबुन जोंनि दालाइसा आफादफ्रा बेखौ फालिदों। बर' माहारिनि गेजेराव आइजोफोरनि जिखिनि थांना थानायनि जिउआव बिथांमोननि मोननांगौ जिखिनि अधिकार बिथांमोनखौ जिखिनि जौगाहोनांगौ बे गासै बिथिंखौ लानानै गोबां जोङो गुबुन गुबुन लेभेलाव जों सावरायनाय जादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे खोथाजोंल' जोङो आइजोफोरनि अधिकारनि बाथ्राखौ बुंबा जानाय नङा। जोङो बबे लेयाराव बिथांमोनखौ समान मोनथाय माने इकुवेलिटिनि जि बाथ्रा बियो डिबेटआव सोलियो, डिसकासन जायो, खिन्थु नाथाय बास्तबाव गोबां समाव आइजोफोरखौ जोङो बन्सित खालामनाय, डिसक्रिमिनेट खालामनाय, साप्रेसन अप्रेसन जों जानायखौ नुयो। दा बेखायनो बर' माहारियाव आङो हारि नाङैनो बर'आ खोब खाफाल गोनां हारि होननानै आं बुंनो सानो। बेखायनो बुंनो सानो जे बर'फ्रा हौवा आरो हिन्जावनि जि फारागथि बे फारागथिखौ गोदोनिफ्रायनो लाखिबोआखै आरो गासैबो लेभेलाव समान मोनथाय समान अधिकारनि बे राइट्सखौ होबोदों। बर'फ्रा थानसालियाव, मन्दिराव, गिर्जायाव थांनो मोना, बा नोङो बाजाराव थांनो मोना, हस्पिटालाव थांनो मोना, गुबुन गुबुन माहारियाव जेफोर रेस्ट्रिकसनफोर दङ, खिन्थु बर' माहारियाव बे गैया। थेवबो दिनैबो बर' माहारिनि गेजेराव जोंनि आइजो बा जोंहा हिन्जावसा गथ' जोनोम जायोब्ला बियो माने हौवासा गथ' जोनोम जानाय, हिन्जावसा गथ' जोनोम जानायनि बेलायाव बाथ्राजों आरो जोंनि साननायजों डिफारेन्स खालामनायखौ जों नुयो। जे हिन्जावसासो माने जोनोम जाबाय बेबायदि डिफारेन्सखौ नुयो। खिन्थु जोङो बुहुमनि जारिमिनाव, भारतनि जारिमिनाव आरो दा बर'फोरनि जारिमिनावबो जों नुदों जे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि जायफोर माने प्लेयार्सफोर दङ, मेरि कमनिफ्राय लानानै बर' हारियावबो दिनै जमुना फैलावमोननिफ्राय लानानै बा नोङो गुबुन गुबुन बिथिङाव पलिटिक्सआवनो जा पार्टिसिपेटरि जिखिनि माने स्पेस बिथांमोना लानो हादों। रांखान्थि जौगानायनि बेलायावबो दिनै गुबुन गुबुन कअपारेटिभ ससाइटि, सेल्फ हेल्प ग्रुप लेभेलनिफ्राय दिनै जौगाखांनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेनि गेजेरावबो दिनै आइजोफोरनि सायाव जिखिनि डमेस्टिक भायलेन्स, न'आव बेखौ टर्चार खालामनाय, दासिमबो बर' हारियाव जौ जुवानि थासारि दङ। न'खरनि बिगोमाया बा फिसाया जौ लोंनानै बिसिखौ बुनाय बा न'खराव दुम-दाखाल खालामनाय, उन्दै बैसोआवनो माने हाबा होनाय बा हाबा खालामनाय, आरो फारसेथिं हिउमेन ट्राफिकिंआ दा मोनसे बिराद सिरियास कनसार्न। आरो बेयाव आइजोफोरखौनो सफ्ट टारगेट खालामनानै लानाय जायो बा हिन्जावसा गथ'फोरखौनो सफ्ट टारगेट खालामनानै बिथांमोननि सायाव अयनाय आरो अयथासार भाबै बिथांमोनखौ लांखारनानै बाहेरा जायगायाव फानना फैनाय जायो। खामानि मावनायनि मुङाव बिथांमोननो मोजां दरमा होगोन होननानै प्रल'भन होनाय जायो। आरो गोबां दिनै बेबायदि जोंनि हिन्जावसाफोर आरो आइजोफोर दिनै गोमानानै दङ आरो जायफोरखौ जों रेस्किउ खालामनो हायाखै, लाबोफिननो हायाखै, गोबांखौ रेस्किउ खालामनो हादों। दा बेनि जोंनि मोनसे सिरियास कनसार्न। दा बेखायनो आइजोआ जुदि सक्तिशालि जानांगौब्ला आइजोनि सोलोंथाइ, रांखान्थि, समाज बेबस्था हिसाबै बिथांमोननो इकुवेल राइट्स बा बिथांमोननोबो प्रपार्टि राइटनि जि मर्यादा बेखौ जोङो समानै होनांगोन। आं बेनिखायनो सानो जे मोनसे समाजाव बा मोनसे हारियाव जेसेबां सुबुं अनजिमा थायो बिनि 50%आनो आइजो। आरो बे खावसे आधाया जेलासिम जौगाया, जेलासिम बिथांमोनखौ नासयनाय, बन्सित खालामनाय जागोन, समाज मोनसेखौ नोङो हौवाफोरजोंल' बा 50%जोंल' नों जौगाहोनो सानोब्ला बेयो मालाबाबो बास्तबाव जाफुंसारनाय नङा। बड'फाया गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा बुंनानै गालांदों। दा बेखायनो जों सानो जे बर' आइजोफोरनि जे आत्म बलिदाननि जि मोनसे
नेरसोन गायदे हेलेनाया बिखायाव गुलि जानानै बर'फोरनि अस्तित्व जातीय सत्तानि बाथ्राखौ जोंनो फोरोंनानै गालांदों। आरो बेबायदिनो नोङो बिश्व दरबाराव जुदि नायोब्ला मादार टेरेसानि बाथ्रा, मालाला इउसुफजाइनि बाथ्रा, सोलोंथाइनि थाखाय गावनि जिउखौ गान पइन्टआव थानानैब्लाबो बिथाङा जावरिखांदोंमोन। ओरै नोङो फ्लरेन्स नाइटिंगेल, दावहायाव जखम जानाय, जब्रायाव गोलैनाय, बेमाराव गोलैनाय बिथांमोनखौ रेस्किउ खालामदों। आरो बे बिमानि बा आइजोफोरनि जि गुन, बे क्वालिटिया माल्टि डाइमेनसन, अननायनि आरो जोथोन लानायनि, सेबा खालामनायनि अनगायैबो न'खर गंसे दानायनि थाखाय माने गथ' गथाय, फिसाय, बिमा बिफाखौ जोथोन लानायाव जेसेबां बिथांमोना इनभेस्ट खालामो आरो न'खर मोनसेखौ फोथांना लाखिनायाव बिथांमोननि बिफावा मालाबाबो खम नङा। आरो जाय न'खराव, जाय समाजाव आइजोफोरनि जि मोनसे आंखालखौ नुजाथियो, बे न'खराव जोङो मालाबाबो साखोन सिखोननिफ्राय लानानै जों गोजोन थासारिखौ नुनो मोना। दा बेखायनो आं सानो जे बर' आइजोफोरनि जे इकुवेलिटिनि जे बाथ्रा, रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, समाज बेबस्थायाव, राजखान्थियाव, रिजार्भेसननि जि बेयाव माने बाथ्राया जेब्लाबो डिसकासनाव फैयो, 33% रिजार्भेसन, वाइ अनलि 33? जोङो बिथांमोननि केपासिटिखौ बिल्ड आप खालामनानै जोङो बेखौ मेक्सिमाम लेभेलसिम, माने बेयाव मोनसे सिमा खाना होआबासिनो जों प्रायरिटि होनांगौ होननानै आं सानो। बर' आइजोफोरा बुहुमाव थांना थानायनि जि माने बर' हिसाबै थांना थानायनि जि खामानि मावलांनांगौ दङ, जेब्लाबो मोजाङै खामानि मावगोन। आरो दिनै जोङो मालाबा फिल खालामो जे आइजो लिडारशिपनि माखासे आंखालखौ जों फिल खालामो। बेखायनो जायफोरा कलेज इउनिभारसिटियाव फरायनानै दङ, समाज बिथिङाव हाबा मावदों, लिडारशिप लानानै बर' हारिखौ जौगाहोनायनि हाबा मावनांगौ होननानै आं दिनै बे बर' माहारियाव दिनैनि मुलुगनां आइजो सानाव आङो बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों।